हेल' फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय बे समाव आं मोनसे जायगायाव हाबा जानो फैदों जोंनि लागोनि बिनानावनि बे जोंनि हाबाया माबायदि जादों आं गासैखौबो नोंथांमोना नायनो लुबैदोंला आंनि भिडिअखौ नायनानै जाबाय जों गासै हाबा सिगाङाव थांनानै माबायदि साजायजाबाय जोब्बाय जोङो मोनफैबाय दा जोङो एसे रेस्ट लानोसै दा रेस्ट लाखांनायनि उनावहाय एसे आरोबाव माथो एसे जानाय लोंनायखौ खालामनोसै थामामनो जानाय लोंनाय खालामखांनायनि उनावहाय ल'नोसै बेबायदिनो आरोना जोंनि जारौनि हाबायाव फैनानै जोबोद मोजां मोनो बेनिफ्राय बिदिनोसै लागोनिफ्रायबो गोबां फैदों आरो बिदि फैनानैहाय दसे जादों आरोना जानायनि जालायबाय एसे फुना लाग्रोनि र' अमा बेदर ना बेदर मा बेदर बियो एसे दै साखिना लाग्रोनि जागोन